खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया रबिबारखालि बाक्सा जिल्लायाव माखासे गोरिब फरायसाफोरनो आरो माखासे बेरामि सुबुंफोरनो 370निख्रुइबो बांसिन रांनि चेक रानना होदों। बे चेक राननाय हाबाफारियाव आसामनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिनिस्टार khourang ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बिथां इउसि ब्रह्मजों लोगोसे एम राकेश ब्रह्म आरो MLA मन्टु बर' बिथांमोनहाबो नुजाफैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दाखालि सुनिबार मोनायाव नगाव पुलिसआ 3 दाखाथिफोरखौ हमनो हादों। बे 3 दाखाथिफोरनिफ्राय गंसे 303 पिस्तलजों लोगोसे गरनै गुलि आरो नगद रांबो मोनफादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दाखालि सुनिबारखालि सिलचरनि सेलिम उद्दिन मुंनि सासे फालांगिरिखौ माखासे हाथियार लानाय हानजासे दुथांफोरा लांखारनानै बे लांखारजानायनि देरसिन बिदानो फन हरनानै 10 लाख रां दाबिदों होनना मिथिनो मोन्दों। उनाव नखरनि सुबुंफ्रा थानायाव FIR हैदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आथिखालाव रेगिंनि दोहौ सोमजिनायखौ ससियेल मिडियाफोराव भाइरेल जानाय नुनो मोन्दों। डिब्रुगड़ आरो जरहाटनि रेगिंनि जाथायनि उनाव एबाराव गुवाहाटी मुलुग सोलोंसालियावबो रेगिंनि जाथाया मैया सोराङाव फैदों। डक्टर मानिकान्त काकति मुंनि फरायसा थाग्रा 3 थाला बिल्डिंआव थाग्रा हजरत आली मुंनि फरायसाया फोरमायनाय बादिब्ला बिथांखौ सेनियर फरायसाफोरा खोमा फदा जिजासे बुदों होनना फोरमायदों। बे फरायसाखौ गवालपारानि होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं हमवार्कखौ फोजोबनो हायैनि थाखाय 2 थाला बिल्डिंनिफ्राय सासे फरायसाया बाज्रुमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया मैया उत्तर प्रदेशनि आलिगड़नि मोनसे फरायसालियाव जादों। हमवार्कखौ फोजोबनो हायैनि फोरोंगिरिजों साजा होजानानै 8 थाखोआव फरायनाय सासे फरायसाया 2 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदों आरो जोबोद जखम जादों आरो खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनदों होनना मिथिनो मोन्दों। 6थि रादाबाव दं आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटीनि बजिसारियाली ओनसोलनिफ्राय 7 सुबुंफोरखौ हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे 7 सुबुंफोरनिफ्राय नंखाय सनाबो जब्द खालामदों। पुलिसजों हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव 2आ झारखन्डनि थागिबि आरो 2आ लखिमपुर जिल्ला आरो 1आ बरपेटा जिल्लानि होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।